हेल' गाइस, जों फैलायबाय नै, थांगासिनो दङ। हारियानानि मानसिफोरा जोबोद मोजां, बयबो जोंखौ बहुद हेल्प होदो, बयबो जोंखौ जाहोदो, लोंहोदो, दुगैनो थाखाय जागा होदो। बेखायनो जों दुगैबायबो, जाबायबो, लोंबायबो। बयबो नै गामिनि लामा लामा फैगासिनो दङ। जों दायो दिल्ली मोनहां मोनहां जाबाय। दा जोङो जानो हानाय 2था 3थासो या 4-5थासो बाजियाव आं माने दिल्ली मोनहैगोन खोमादां। दा माने मोनहैसिगोन होनना बुंदों आरोना गामिनि मानसिफोरा। माने नों आं बायदिनो बिराद मोजांलै हारियाना सरकारनि मानसिफोरा, बाबा मानिनांगोलै, बिराद बरियाखा। नै दुगैबाय, ड्रेसफोरखौ सोलायना लाबाय जोङो हाजासे एसे मोजांनो, गावखौनो गाव दादुरारा मोनखाजोब्बायमोन। गानबाय नै, मास्कखौबो सुना लाबाय, गोदानथ' मोनखाला नालाय। स' हेल' हाजासे नोंसोरबो बोर सास्रिदो नै बर' फिसाफोरखौ, जाहाथे जोङो मोजां मोजाङै न'आव जेरै ओंखारदों, जेरै गोसोआव सानना दङ, बेफोरबायदि मोजाङै मोनहैयो। बेफोरबायदि जोंखौ लामा ससेयाव लोगो मोननानै बिसोरनि हारियानानि माबा निउस रिपर्टारफोरा लांनानै आजताक निउसाव जोंखौ माने लाइभ टेलिकास्ट खालामदों। नोंसोरो नायनानै नाय, ब्रेकिं निउस जागोन बियो मोनसे। जोंखौ जाहोदों, लोंहोदों, रुटि, दै, ओंखाम, आसार सिन्थाय होलायदों, सरबत, दै, माबा माबि, माने मा होनगोन आरो, बिराद बाख्नायथाव आरो बिराद मोजां। नै बयबो साइकेलजोंनो फैगासिनो दं गामिनि लामा लामा। पुलिसफ्राबो हेल्प खालायगासिनो दंलै जोंखौ बिरादनो। Thank you Haryana सरकार, जिन्दाबादलै। बिराद मोजां मोनबाय आङो हारियाना सरकारखौ, बिल्कुल तारीफ का काबिल है यार। हाय गाइस, मैं हूँ बॉर्डर आपके सामने। हम पंजाब से निकल रहे थे जी, कल से निकला था हम लोग पंजाब। पंजाब कल निकला हम लोग, करीब 4 बजे निकला था। इसके बाद आया, इसके बाद हम कोलानौर बॉर्डर पे फंसा हुआ था। उधर से हमें कोई पुलिस वाला बता दिया कि हम लोग को इधर से निकल जाओ। हम लोग निकल के आया, फिर हम लोग इधर से चल रहा हूँ। अभी फ़िलहाल हम लोग को दिल्ली मिलने वाला है। वैसे मैं बोरो आदमी हूँ यार, इसलिए ज़्यादा मतलब क्या बोलते हैं इसको, हिंदी बोलना नहीं इतना इतना अच्छा से, लेकिन समझ लो यार कोई भी। लेकिन मैं ये हरियाणा, पंजाब, ये सब स्टेट को बहुत thank you बोलना चाहता हूँ, क्योंकि बहुत अच्छा अच्छा लोग है यार। आम जनता पब्लिक बहुत बढ़िया है, तारीफ़ का काबिल है। ये हरियाणा में हम लोग को न्यूज़ रिपोर्टर मिला था, बोला हम लोग को न्यूज़ में इंटरव्यू ले लिया, इसका हम लोग भी सब कुछ बोल दिया, मतलब कैसे क्या बोलना है क्या नहीं बोलना है, मतलब बोल तो दिया सब। इसका हमें मतलब रोड के लिए भी बोल दिया था। वैसे हम रोड से तो चल रहे हैं, अभी दिल्ली के करीब है बोल रहे हैं हम लोग को। अभी लेफ्टवाले फैखाबाय माथो जोङो। अबे जी ये रोड मिलने के लिए कहाँ ओइ सोरबा सोरबा दुगाबो दङ नालै, खिथायाबो माथो। आं मोजां मथे सोङासै नालाय, नै ओइ बिथांनाव सोंहैनि र' आङो। लाइभ हगारनोबो लोगोफोर माबालै, माबायानो गैया माथो, बेटारि चार्जआनो गैया। बेयावहाय एसे चार्ज होनो होदोंमोन, 30% जादों। हाँ भैया जी, ये करनाल वाला रोड मिल जाएगा उधर से? Thank you जी। नै खिथायो सोरबा सोरबा बिराद मोजां खिथायो, सोरबा खिथानो नागिरा। सासे मानसि फन खालामदों, नाथाय आं बिनि फनखौ रिसिभ खालामला दायो। बे जोंखौ हेल्प होनो होनना बुंदोंमोन मैया गारिनि मानि, नाथाय जों नै बिथिं बेलेग बर्डारथिं फैबाय। दा जों बेजों माबाबो कन्टेक्ट खालामबाबो हाला आरो, बे बर्डारनि मानसिमोन आरो। स' फन खालामनानै खबर लानो थाखाय बेखौबो thank you होननो सानो आरो गोसो गोरबोजों। हेल' गाइस, खस्थ'खौलाय मोनबाय, नाथाय बहुद मेंदोंमोन जों। बिफां सायाव बयबो ज'यै जिरायना दङमोन। जिरायनायावनो जोंखौ उन्दुना थानायाव सासे मानसि नुदोंमोन, ओमफ्राय नुनानै बियो माने निउस रिपर्टार माबा बिदि लेंबाय माबाय, ओमफ्राय उनाव जोंखौ मोजाङै इन्टारभिउबो लाबाय। थारमाने जोंखौ हमना ला मोनसे मोजां लामाथिं लांदों ना गाज्रि लामाथिं लादों, जेनेबा नोंसोर बुंना होदो लोगोफोर, ससियेल मिडियानि सायावसै आरो बियो। स' आंनि मथेबाथ' लाइभ टेलिकास्ट जादों जेथिया मोजाङानो जागोन। ओमफ्राय जोंखौबो इन्टारभिउ लादों आरो, जोंनोथ' माखाय जोंनो गोनांथिया माबा, जों जेथिया साइकेलजों थांबाय जेथिया जोंथ' गारि मोनबाबो साइकेलखौथ' गारना थांनो हाला, बेखायनो जों एसेल' बुंनायमोन आरो जे जोङो। साइकेलजों थांगोन। जेनेबा जोंखौ लामायाव जेबो पुलिस प्रब्लेम जानाङा, ओमफ्राय जाहाथे जोंखौ बर्डारफ्राव हमथाया, जों बिदिनो लासै लासै थांबाय थागोन बिदिमोन आरो। स' जोङो बेफोरबायदिनो जुदि मानसिफोरनि हेल्प मोनबा, पाब्लिकनि, आम जनतानि हेल्प मोनबा, जोङो माने मोजाङै गावनि न'खौ मोनहैगोन सानदों आरो। नै गाइस, बयबो सालायबोगासिनो, मेङोबो माथो, बुंनोबो रोङा लोगोफोर जेबो। जों एबार मेन हाइवेजों थांनोसै, हाइवेनि लामा लानोसै एबार। लोगोफोर, फन ब्रा ब्रा फैगासिनो दङ, जों खबर लाना नायनो नामा?